खुलुमबाय स्टुडिअ आं अनजिमा मुसाहारि रियेल लाइफ निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। दिनैनि एसएसएलसी आनजादनि फिथाइखौ साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा मोजां फिथाइ लाबोनो हाथोंनि बेखौनो जोंनि रियेल लाइफ निउज चेनेलनि जानानै आनान गसाइनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। आसा खालामो गासैबो फरायसुला फरायसुलिफ्रा बिमा बिफाजों लोगोसे ओनसोलनि मुं आरो हारिनि मुं लाखिनो हानानै इयुनावबो सासे मोजां जाफुंसार सुबुं जाहैनो हागोनखौ आसा खालामबाय। बिथांमोना गाव गावनि एबा फरायसुला फरायसुलिफोरनि आनजादनि फिथाइखौ गासै मोन 14 लिंकआव थांनानै नोंथांमोना गाव गावनि एबा फरायसुला फरायसुलिफोरनि आनजादनि फिथाइखौ नायनो हागोन। खनसे फिन फरायसुला फरायसुलिनि गाहाम फिथाइ मोनगोनखौ मिजिं थिबाय। गोजोन्थों।